17 बोसोर आरो सारि बोसोर रानि बर' रायजो राजाफोरनि मेगननि नोजोराव बिथांमोननि माखासे सम्पथि खामायनाय थोबाय जाबाय, नाथाय सारि बोसोरा 17 बोसोरखौ फेजेननो हाबाय। भिडिअनि फुटेजाव नायनानै बयबो बुजिखाबाय 17 बोसोरखौ सारि बोसोरा फेजेननो हाबाय। जथेस्थ' 17 बोसोराव जायफोर 17 बोसोरनि गादियाव थानाय बिथांमोननि आगदा आखि जायफोर बिथांमोना समायना रमायना न' बां लुनो हाबाय, गारि गुरा लानो हाबाय, बिथांमोना जथेस्थ' गाव गावनि थाखा फैसाखौ खामायना लानो हाबाय, थोबाय जाबाय। बिथांमोननि न' बाङाव हाबनानै नायोबा जों अखाफोराव दं ना जों गुबुन रायजोआव दं। आरो लोगोसे दिनै सारि बोसोर सरकाराव थानाय बर'नि खुंथायाव थानाय बिथांमोना 17 बोसोरखौ फेजेननो हाबाय। 17 बोसोराव जेरै न' बां लुनो हादों, गारि गुरा बायनो हादों, जेरै गाव गावनि एकाउन्टआव थाखा फैसा दोननो हादों, थिग बेबायदिनो जायफोर सारि बोसोर रानिंआव थानाय बिथांमोनाबो न' बां थाखा फैसा गारि गुरा बिथांमोनाबो जथेस्थ' 17 बोसोरखौ फेजेननो हाबाय, थोबाय जाबाय। बिथांमोनाबो जथेस्थ' जाबाय, गाव गावनि गथ' गथायनि थाखाय खामायनानै लानो हाबाय आरो लोगोसे गाव गावनि फिसौफोरनोबो खामायनानै होलांनो हानाय जथेस्थ' जाबाय। बिनि थाखायनो दिनै बिथांमोना जा खामायबाय, जा न' बां लुबाय, गारि गुरा लाबाय, समायना रमायना बिथांमोननि न'आव थाङोबा ओरैबायदि जों हाथरखियावसो दंफैयोना ना जों गुबुन रायजोआवसो दंफैयो, बेबायदि बिथांमोननि न' सिङाव हाबोबा बिनि थाखायनो जथेस्थ' बिथांमोननि थाखा फैसा खामायनाया थोबाय जाबाय। हारिनि थाखाय बिथांमोना खामानिखौ मावदो। लोगोसे दिनै नायोबा एक्स-एन-डि-पिफोरनि जेंना, रायजो राजाफोरनि जेंना, जायफोर बै समाव आबसुनि समाव सारनायाव आबसु भलन्टियार बिथांमोना गावनि न'खरखौ नागारनानै हारिनि थाखाय सोमावसारनाय, बिथांमोननि न' बाङाव थाङोबा बिथांमोननि गथ' गथायफ्रा अखा हायोबा मोजाङै फरायनो हाया, अखा सेरो। लोगोसे दिनै एक्स-एन-डि-पिफोरनि जि अबस्था, साइकेल गंसे बायनानै सालायनो थाखाय दिनै हाजार बार सिन्था खालामनो गोनां जायो। बर'फोरनि माखासे जेंनाखौ नायोबा दिनै बार फैयोबा न'फ्रा बुलाबनानै लांजानाय, अखा हायोबा मोजाङै फरायनो हाया गथ' गथाया, बेफोरनि जेंनाया दिनै सुस्रांजायाखै। नाथाय दिनै समाजनि थाखाय दिनै बिथांमोना खामानि मावनो थाखाय दिनै नाजाया। गाव गावनि गारि गुरा बायनो थाखाय, गाव गावनि न' बां लुनो थाखाय बिथांमोना गाव गावनि एकाउन्टआव थाखा फैसा सोनो थाखाय बिथांमोना समानो थोआ। बिनि थाखायनो आं खावलायो, जायफोर दिनै एक्स-एन-डि-पिनि जेंनायानो जेंना थाबाय, जायफोर रायजो राजाफोरनि जेंनायानो जेंना थाबाय, जायफोर बै समाव आन्दालनाव बाहागो लानाय बिथांमोननि जेंनाया दिनै जेंनायैनो थाबाय। नाथाय बिथांमोननि माखासे खामानि मावनायखौ नायोबा जों दिनै सारि बोसोर रानिंआ 17 बोसोरखौ फेजेननो हानाया मामुलि नङा। सारि बोसोर सरकाराव थानाय दैदेनगिरिफोरखौ जों बाख्नायनांगोन, जायफोर 17 बोसोराव थानाय दैदेनगिरिफोरखौ जों बाख्नायनांगोन। बर' हारिनि गेजेराव जोङो नुफेराखैमोन दामि दामि गारि, दामि दामि जों न' बां, नाथाय 17 बोसोराव जायफोर दं बिथांमोननि न' बाङाव थाङोबा जों अखाफोरावसो थांनाय बायदि मोनो। लोगोसे जायफोर सारि बोसोर सरकाराव थानाय रानिंआव बिथांमोननि न' बाङाबो एखे, गारि गुरायाबो एखे, थाखा फैसा खामायनायाबो बिथांमोना एखे। बिनि थाखायनो आं दिनै खावलायो, बिथांमोननि माखासे थाखा फैसा खामायनाया जथेस्थ' थोबाय, हारिनि थाखाय माथो होदो आरो हारिनि थाखाय खामानिखौ मावलांनो थाखाय बिथांमोना सम होदो। आरो बिथांमोना जाथिनि खामानि मावनो गोसो गैयाबा गुबुननो बिबानखौ हगारना होदो।
दिनै एक्सननि बिफ्रा दिनै हाजार दिनै साइकेल गंसे बायनो थाखाय दिनै हाजारबार सिन्था खालामनो गोनां जायो। जायफोर आबसुनि समाव सारनायाव बाहागो लाबोनाय बिथांमोना साइकेल गंसे बायनो थाखाय दिनै हाजारबार सिन्था खालामनो गोनां जायो। बेलथिनि समाव सारनायाव जायफोर बाहागो लाबोनाय बिथांमोननि माखासे न' बांखौ नायोबा दिनै हाजारबार सिन्था खालामनो गोनां जायो। नाथाय दिनै समाजनि माखासे खामानि मावनांगौ बिथांमोना सम होआ। बिथांमोना गावसिनि न' बां साजायनाय, बिथांमोना गावसिनि गारि गुरा बायनाय टाइमखौसो होयो आरो बिथांमोना गावसिनि माखासे बारि बागानाव फुल बागान साजायनायखौसो बिथांमोना सम होयो। बिनि थाखायनो दिनै भिडिअनि फुटेजाव नायनानै 17 बोसोरखौ 4 बोसोरा फेजेननो हानाया जोंनि बर' हारिनि गेजेराव बाख्नायथाव।